जे दिनै मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्माया जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 27, 28 आरो 29 मार्च खालि सानथामनि गाजा गोमजा हाबाफारिजों जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो बानजाय आफादनि जे दिनै मावख'खौ बेखेवनानै लानाय जादों। दा बे मावख' बेखेवनायाव गोबां जोंनि बानजाय आफादनि मावथि बिथांमोनहा नुजाफैनो हाबाय आरो आसा खालामदों जे बिथांमोननि जे गोसो गुदुंखौ नुनानै जे फैगौ बे बोसोरसालिया जथुम्माया माने गाजा गोमजायै खुंफुंजानो थांगासिनो दं, आं बेखौ आसा खालामदों। माखासे कमिटि दानानै लादों बिथांमोनखौ सोरखौ बेबायदि हाबाफारियाव दायथ' लानो? जोंहा बे गेदेरथार जोंनि बे सानथामनि हाबाफारि बेखौ जोंहा गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै जोङो बे ओनसोलाव जों लाबोनाय जादों आरो बे ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोनहा गनायनानै लादों। दा बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंनो होननानै जोंनि बिटिआरनि मानगोनां EM मुस्रि सायखं बसुमतारी बिथांखौ चेयारमेन हिसाबै बिथांमोनहा सायख'नानै लादों आरो बिथांनि जे चेयारमेनशिप एबा मासि आजावनायनि गेजेरजों मासि लानायनि गेजेरजों बे हाबाफारिया मैखोमै जाफुंसारगोन होननानै आङो मिजिं थिदों आरो जोंहा कनभेनर हिसाबै मृत्युन्जय बरगयारी बिथांखौ जोङो मोननो हादों। आङो सानदों खोब बिथांमोनहा RCनि बिथांमोनहा बयबो माने गोसो गुदुंजोब आरो जोंनि बे हाबाफारिखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनो होननानै बिथांमोनहा थिरांथा लादों आरो जोङो दिनै बिथांमोननि खामानि मावनायखौ नुबाय थादों। बिथांमोनहा बयबो गाव गावनि दायथ'खौ लानानै गावबा गावनि बिबानखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। मिजिंथियो बे जोंनि हाबाफारिया गाजा गोमजायैनो जाफुंसारगोन आरो आङो खावलायनो लुगैदों बे ओनसोलनि रायजो राजा, हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आरो जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोर, हारिमु मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ आरो जोंनि गासैबो बिथिङाव खामानि मावग्रा महरगिरि जे आर्टिस्ट बिथांमोन नोंथांमोनहाबो बे हाबाफारियाव गाजा गोमजायै फैनानै लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ मदद होफैनो थाखाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै नोंथांमोनखौ खावलायहरदों। आसामनि अनगायैबो गुबुननि बर'फोरबो फैगोन नामा बेयाव बेंगल? जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै बेंगलावबो आफाद दङ आरो जोङो नेपालावबो जोंहा आफाद दाथ'वाखैब्लाबो जोंहा बिथांमोनजों सोमोन्दोआ मोजां हिसाबै आरो बिथांमोनहा जोंनि कनफारेन्सफ्राव बाहागो लाफैयो हिसाबै नेपालनिफ्रायबो बाहागो लाफैगोन, बेंगलनिफ्रायबो बाहागो लाफैगोन, डिमापुरनिफ्राय, नागालेण्डनिफ्रायबो बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि आसामनि सिङावनो थानाय फिसा फिसा ओनसोल जेरै नगाव, मरिगाव बेफोरनि बर'फोरखौबो जों दिनै हारिमु आफाद दानानै जे हारिमु बिथिङाव खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौबो जों फोजाखांदों आरो बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव नुजाफैनानै बाहागो लाफैगोन। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।